बिहामजो साया जायाखै नामा? एक बोराया आंखौ रुवाथि नंबायगोन नामा? बे सासे जिरायखौबा थिननो हाया आंखौबासो। एया माबादि बिहामजो मोनबोखोलां सालियाखौ? बे बोराया आंखौ मा बुंखो? खामायनो रोङा दामायनो बोराया जानायल' बुदांदा। आल्ला बोराया नोंहाजों मोजांखौ थिननो हाया नुवाखै आं देलायनायखौ? हाबाबो आं दासो देलायनानै फैदों नों नुवाखै नामा? आफानो साहा खापसे फुदुंना होफैनाया माथो जाखो? नोंबो आंखौ रुवाथि नंगौ नामा? मालायनि फिसाय खामायनो जानानै आंखौसो साहा फुदुंनो थिनबावदों। बा नोंबो हागौथ'। हाबाबो न'खरनि खरसाखौनो जोंहाबो सम सम बानायोना। आरोबाव नोंस्रा बेवाया साख्रि दंना। बेयावलाय नोंस्रा एसे बांसिन खालामखानांगोन ना आब'? जा साख्रि आवलाबा गांनावबो बायनांगौ जाहैबाय आरो। आब' जोंहा नोंसिनि बायदि साख्रि गैयाना। मालायनावसो खामला मुजिरा मावनानै खामायो। बास माबादि बिहामजो मोनखोलां सालिफोरखौ? सोमखोर ओइ सोमखोर नों जों फैनाय। र' बिफा नों थांथ'ना बेयावनो थाथ'। मा आफा आं नोंखौ बिसिनि दख'ना सिङाव थानो लेखा फोरोंदोंमोन नामा? मा गिदा गिदि बाथ्रा बुंखो आफा आं बुजियासै। माइनाव नोंनालाय फिसाया बोरो? गैया आफा जोंना हाजिरा मावनो थांदों। नुबाय नोंना फंबाया सानथ्रोब हरथ्रोब हाजिरा मावहैनानैबाबो न'खराव खरस खालामना लाबोयो। नोंहा साख्रि थासेयावबो खरस खालामनो बायो। मा आफा आं खालामा नामा? आंबो दा नोंजोंनो खरस खालामनो होलाङोना। आं डिउटियाव थांबा। गोदो नोंसोर उन्दैयाव नोंसोरखौ सोर फोरोङामोन? गोदो नोंसोर उन्दैयाव नोंसोरखौ सोर जाहोआमोन? गोसोआव दं साला दा हिनजावनि दख'ना सिङावसो थाग्रा जाबाय। गेलेहर सालिफोर। अफिसार बाबु अफाय दं ओरै बायरायाव ओंखारबो। मा अफिसार नोंनि न'आव जिरायनो जायगा गैया नामा? जेरैबो नोंथां आं गेदा गेदि जेबो बाथ्रा बुंला डाइरेक्ट सिद्दा पइन्टआव थांसै। दा जाय खामानिया सोलिगासिनो दं बेखौ मोजां माव आरो मालायनाव थाइसेबो रां दाला। आरे नोंथां गावबा गाव खामानिया बयबो थाब जानो लुगैयो। बेयाव एसे एनै अफिसारफोरनो जोंसोना होयो। अब्ला आंनि मा गोरोन्थि? गोरोन्थिया बेनो गोरिब मानसिखौ फुंनिफ्राय सानसे थाहोना बेलासिनि मोनासिम थाहोब्लाबो बिसिनि खामानिया जाया। नाथाय जायहा थाखा फैसा दङ बिसिना से सेकेन्डआवनो जानानै थाङो। जायहा थाखा दं बिसोरहा थाब जाखागोन। अब्ला बिसिनि दिनाव खामायनांगौ बहा मोनगोन? बेलाय गावसोरनि खामानि गावसोर मोनगोन। अफिसार एबाराव जुदि आंनि खोमायाव खेनसे रिंखांहैबावोबा नोंनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो बै जौमायाव थांजोबगोन। गेथाव फिसालाफोर आंखौ दं होनो फैदों बाल। अफिसार नों जोंखौ होखारना जों थांगोन नाथाय नों जोबोद गिदिर गोरोन्थि खालामबाय। बस माथो गोरा गोरा खोनादोंलाय बुंलांसै नामा? गाहाम बस सियारजों होनोसैलां। ओइ नांथ'आ र'। अफिसार जों फैबाय। आफा बे रांखौ लाखिदो दा मैगङा नोंनो लायदो। दे जागोन दे आफा। हेलौ साख्रि आवला नोंथां मैयासो जोंहा खरस खालामबाय आरो जोंहा दिनैनो खालामबावगोन। आफा बे राङा बेवायनो हरफिन दिनै आंनो खालामसै। न' आफा राङा लांफिनदो। नाङा आफा खरसा नोंनो खालामहैदो। नाङा बेवाय दा आब'आ रागा जोंगोन। दिनै आंनो खालामसै नङाबा दा आब'आ रागा जोंगोन। लाबो रावबो लायाबा आंनो लागोन। सोमखोर नों दिनै आंखौ आखाइ होबाय। सिटा
न'आव थां बबाव थाङो खिन्थु बे आंनि न'आव जिबनाव दा फैसै दिनैलाय न'आवलाय मा दाउखौ बारसिनाय बायदि सिरि सिरिब्ला रावबो गैया नामा आयौ आफाया लोंफेरा दिनै अफाय लोंनानै फैखो हा आइ बिहामजो सासे खारनायनि होबोबायलां दिनै आफा न'खरनि गासिबो सानस्रियानो एबा सोद्रोमानि गोसोआ मिलाया नाथाय मोनसे खोथाया बेनो बिफांनि गुदि रोदायानो जुदि रानलांनो हमबायबा एसे खोरोमनायनि गाबनायावनो अब्ला बे बिफांनि दालाइफोरासो थांनानै थानो हाबावगोन आफा औ आइ नोंनि खोथाया सैथो नाथाय जेब्ला मेलेमनि एम्फौआ मेलेमनि रोदा रोदा खारो अब्लाथ' बे एम्फौनो एसेब्लाबो मुलिखौ दौनांगौ जायो आइ आफा अबंलावरिया सोरजिनानै गालांनाय गिदिर बिफांनि रोदायानो जे राननो बे बिफांनि दालाइया फांसेबो थाया आफा बिहामजो नोंथ' आंखौसो जावबायलै आफा जावनायनि खोथा नङा आफा नों जौखौल' लोंनाङा आं नोंहाजोखौ लायफिनगोन आफा हा नंगौ नामा औ दे आफा नोंहाजोखौ सोरबा बोनानै लांबायनो आं दा लायनो थांसै थौहाय जाबोनो बस अफिसारनि बिसायाथ' बेनोमोनलै बस जोंथ' बे हिनजावखौ नाङालै जोंनो बेनि बोरायखौसो नांगौ अ बस जोंना बे हिनजाव नालाय जोंनि बिनि बोरायखौसो नांगौ थ' होमबालाय एसे सिगांदों बस हनै अफिसारा होसोना साला